नै लोगोफोर आरोबाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन गोदान भाइराल लोगोफोर नोंथांमोनाबो जोबोद नायनो गोसो जानो हागौ लोगोफोर बिथांमोननि भाइराल भिडिअखौ धैर्य खालाम लोगोफोर नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन आरो जायफोरा नोंथांमोना बिथांमोनखौ सिनायो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर बेसेबां मिनिट ना आधा घन्टा ना मा लोगोफोर नोंथांमोना थाबैनो गोख्रै नुनो मोनगोन बिथांमोननि भाइराल भिडिअ नोंथांमोना ससियेल मिडियायाव एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय लोगोफोर अनलाइन थाबाय थाबानो नोंथांमोना बिथांमोननि भाइराल भिडिअ नुनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना सिनाय जानो हागौ लोगोफोर बे सेंग्राखौथ' नोंथांमोना सिनायाखै नाथाय हिन्जावखौ नोंथांमोना सिनाय जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना सिनायदोंबाथाय कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर बे हिन्जावा सोर आरो मा नाम लोगोफोर आरो जायफोरा सिनायाखै नोंथांमोनाबो एसे सम थाबानो नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनगोन भाइराल भिडिअ जेरैहाय नोंथांमोना नायनो लुगैयो बिदिनो नुनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर